আচ্ছা তিনি নরক অর পারফরমেন্স খাইমানি নরক সিলেকশন খা না নরক বমাই মা তংকা সাগাদি পইলা সারি नों पासारि दा खायसा अपरचुनिटि माखा जे जों हुमति तिनि हुमति जुना जों बेखौ खायनाय बेखौ हाबाय सिनि जाजराव नों पासारि नों सिलेक्शन माने नों बुखा बाय मा तंखा बेलाय गाहाम खातंगो ते खायनै सालबो गाहाम दिनै ननो सिलेक्शन खायना नों ताम मेसेज रानो मोजां ननो जेनि जार्सि थांनो बरनो बुखा गाहामिया जतनो निनि गामि तै निनि बो मुसे किसा सायखन दे आनि मुहे रत्ना जमातिया आनि गामि मुहे थाइब्लग ना अच्छा नों तामरो खाय दं ताबो कोनो खायास परि दं ना अच्छा नों खेतामरो खाय दं ताबो आं स्टुडेन्ट बिए खाय दं थारियो निन गामि प्रसन कमो उदयपुर बन्दुवा निन पारा निनि ममु सात्रायफां बन्दुवा नों मसादि निनि बुं तामो निनि निकुमा बर तै नों तामो खाय दं आंनि बुंखा राहेल कय गां परि दङ क्लास 11 नो नों दिनै बोसोर जारे नों एक्साइटेड नों नों सिलेक्शन माने बागै आं बेलायके एक्साइटेड दङ तमानि काट इज द फर्स्ट टाइम आं माके ऑडिशन माने जोंनि गुमटेरियन बगेसिं मिसार जों पर्सन प्रेजेन्ट खायनो थांनाय आंनि साक्सेस अच्छा हामबाय आं बुंनो गिफ्ट जमातिया आं अरो तिरुपानि नो आं टाउन बियावो 5th सेमिस्टार ओके आं बेलानि कुसिंखा अमवे तिगिवै जारा तिगि आरनो बखाता बायथों ब्र नेक्स्ट बेलानि माने सिरंगै तेसा मगे ता 5 जना सिलेक्ट खानबागै मं खाता सा कन्फ्यूज माने अमाय खाता आसि अच्छा द हामबाय मीडिया पर्सन तिनी जों आरो किल्ला सब जोनाल अफिस नुगोन आरो त्रिपुरा आइडलनि बागै कन्टेस्टेन्ट नायथाना थांथानि टोटल 94 कन्टेस्टेन्ट जों मानखा ओंखाय किल्ला तो बेलाय रेसामं करंनि खायसा आमचाय अजागा बेलाय टाप कन्टेस्टेन्ट खा ओंखाय कन्टेस्टेन्ट बांखा ओंखाय जों सिनबो कायसा उंगंखा टाप कायसा कम्पिटिशन एडमिशन जों 5 जनावनो सिलेक्ट खालामनाय नाबो कमियाखौ ओंखाय जों ट्राय खायगा ओंखाय जों 5 जना मटामटि सिलेक्ट खालामखाता ताबसो जराता बेलेखायनो टाप उंखा जतन रसाम गाहाम रसाबो ताबो जे 5 जनावनो जों सिलेक्ट खायगा थाखाय बरक आरो थांगै कुमलंगो थांगै गाहाम बरनि गाहाम उंखौ सला खराब बसक बरै खराब बसक सिलेक्शन नाय मैक्सिमम नो जे नुकमाने तो बरै न जतनसे गाहाम परफॉर्म खायगा खराब बसक खाना सिलेक्ट नाय जों आरो चला मांखा खरकसा जे 4 जना बरै टोटल 5 जना दं जे सिलेक्ट नि आरो न नों बिसकनि सालनो बागै ब्रन न तामा बिसर सना मुसुं सिलेक्टिंया जारा गाहाम अनेक रेजामनाय उंगो गाहाम दं हायपनो जों तो खरबासे जों सिलेक्ट खायनो नंगौ ओंगा आरो बिथिं जों जारा गाहाम रेजामनाय बरनि फोन नाम्बार नारखा जों नायनाय आं निजेबोथ' खायसा कम्पोज खेव रुबु रसाबियो बरनि फोन नाम्बार बरनबो नांहागे जों चान्स पानो रिमोन रसामनाय ओमफ्राय आबहाय माने चिनि रसाम हापार चिन कबर रसाम हापाराव जों बरनो डिसाइड खालामनायखाय जों बरनो खायसा सुजुगबो मारै होनो नांगौ गाबोन बागै जों बरनि फोन नाम्बार जारा गाहाम रसामनाय बरनि नारखा खायसे सानैसो दं खिसारासै आंखिथ' अरुणदेव बर्मा नारक जतन साइमोन जे सेरेन बागै दा रोजाबनाय खरकसा ओमफ्राय निजिनि कम्पोजिशन नांखायो निजिनि सेल्फ कम्पोजिशन आपन रोजाब हामबाय सार